गिबियावनो लोखि फुजानि थाखाय आङो गासैबो बिटिआरबासि आसामबासिनो जोंनि बिटिआर सरकारनि जानानै गोजोन हामग्लायनायखौ जासिहरग्रोदों। गिबि खेबनि थाखाय जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन गभर्नमेन्टआ एबा सरकारा जोंनि सा सानजा भारताव थानाय गासै 10था सेक्सनेल काउन्सिलखौ लानानै मोनसे जोलुर बादायलायनाय जों खुंनो नागिरदों, जायखौ जोङो आइएसपिएल एबा इन्टार सेक्सनेल प्रिमियार लिग होननानै बुंदों। सिजोन 1 होननायनि ओंथियानो जाहैबाय मा, बे बादायलायनायखौ जोङो जिहेथु बोसोरफ्रोमबो खुंगोन आरो बियो हयथ' देग्लाय जों बिटिसिआव खुंदोंब्लाबो नेक्स्टआव हयथ' कार्बिया खुंनो हागौ बा डिमा हासावा खुंनो हागौ। 10था सेक्सनेल काउन्सिलाव बे गेलेनाया बोसोरफ्रोमबो सोलाय सोलाय जाबाय थागोन। बेखायनो जोङो बे सिजोन 1 बेखौ होलांदों, 2, 3 बिदि नेक्स्टफोराव जालांगोन। आरो बेवहाय जोङो 10था सेक्सनेल काउन्सिलखौ जोङो हांख्रायनाय जादों। नाथाय थेवब्लाबो 8था टिमा अलरेडि जोंहा फैबाय। नाथाय मेघालयनिफ्राय खासि आरो जयन्तिया बे मोननै दोलोआ फैनो हाया होनना बिथांमोना जोंनो फोरमायबाय। थेवब्लाबो बिथांमोननिफ्राय रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै आलासि फैगोन आरो गुबुन गुबुन काउन्सिलनिफ्रायबो चिफ, डिपुटि चिफ आरो गोबां इएम एमसिएलफोरा फैगोन। गाबोन 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम बे गेलेनाया जागोन। आरो गाबोन 9 अक्ट'बराव दिमाकुसि उदालगुरिनि मिनि स्टेडियाम, बे दिमाकुसि मिनि स्टेडियामाव जागायजेनगोन आरो क'क्राझारनि सायाव जोबथा गेलेनाया जागायगोन। आरो गाबोन 9 अक्ट'बर गेलेनायनि जागायजेनखालायनि आलासिया जोंनि आसामनि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारि आरो जोंहा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अनजालि बिसि रिनिकि भुया शर्मा, लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि अशक सिंगाल, इउजि ब्रह्म, राज्यसभानि एमपि रोनग्रा नार्जारि, लकसभा मंगलदैनि एमपि दिलीप शइकिया बिथांमोनखौ जों लाखिदों। आरो बिनि अनगायैबो जोंनि काउन्सिलफोरनि चिफ, डिपुटि चिफ बिथांमोनखौ हांख्रायदों आरो गोबां इमिनेन्ट, गोबां आगुनि गेलेनायजों लोब्बा थानाय गेलेगिरि बिथांमोनखौबो जोङो बे गेलेनायखौ नायनो थाखाय जोङो हांख्रायनाय जादों। आरो गिबि जागायजेननायनि गेलेनायखौ बड'लेण्ड आरो लाइ बे मोननै काउन्सिलनि गेलेगिरिनि गेजेराव बेखौ खुंनाय जागोन। आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा, गेलेनाय जागायजेननायनि सिगाङावनो, बेखेवजेननाय गेलेनाय जागायजेननायनि सिगाङावनो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि इएमएमसिएलए आरो डिमा हासावनि इएमएमसिएलएजों मोनसे रंजानायनि मोनसे फ्रेन्डलि, जायखौ बुंदों फ्रेन्डलि फुटबल मेट्सखौ जोङो बाहाय खुंनाय जागोन। बेजों लोगोसे जोंहा गुबुन गुबुन हारि हारिसानि हारिमु जोङो दिन्थिफुंनायखौ लाखिदों। बर'निथ' थाखागोन, असमियानि बिहु, राभाफोरनि, गार'नि, आदिबासि, गोबां नेपालि, गोबां हारि हारिसाफोरनि हारिमु हान्जाखौ जोङो मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ लादों। आरो फोथाराव जोंहा गेलेनाय जागायजेननायनि सिगाङावनो मार्चिं जोंहा दङ। गावबा गाव काउन्सिला गावबा गावनि दोलोखौ लानानै इएमएमसिएलए जायफोर बाहागो लागोन फोथारखौ मार्चिं एबा गिदिंगोन बेन्ड ट्रुपजों। बे हाबाफारिखौ जोङो लाखिनाय जादों। साबाजों मोसानाय। गेलेनाय समा? गेलेनायखौ जोङो 6 बाजिनि सिगाङाव जों खालामगोन। मानो होनबा बुङोब्ला जों गेलेनाय जागायजेननायखौ गाबोन मोनाबिलियाव लानाय जादों। हानायसिम जोङो नाजागोन 6 बाजिनि सिगाङाव जोङो गेलेनायखौ खुंनो थाखाय। गाबोननि उनाव दिमाकुसियाव खिन्थु सानावनो जोङो बाखि बादायलायनायखौ होगोन। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब आइएसपिएल आ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय, जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा सानजा भारतनि सिक्स सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हान्जाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि दिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो नैथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। सिक्स सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा tribal areas autonomous council, Khasi hills district autonomous council, Jaintia hill district autonomous council, Garo hills district autonomous council, Lai autonomous council, Mara autonomous district council. Sakhama District Autonomous Council, Karbi Anglong Autonomous Council, Dimasa Hasao Autonomous Council, Bodoland Territorial Region. बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै।